Opirohead Monday. Hi, no, hello. Bondona Basumatari, hello, no, hi. Ma खालामदों बन्दना बसुमतारी ओंखाम जाबाय नामा मा ओंख्रि
सोर सोर दं कमेन्ट हरदो लाइक हरदो जा अननानै। आं गोरिब हेलौ हेलौ नो हाय मारै जाखोनो थेंक इउ आं गोरिब मा खालामदों ओंखाम जाबाय नामा? फोरोंनो नामा आं मादैनो माखौ? बुजियासै आं माखौ होनदों। एलबि खौ साफा नुनायनो माबोरै बानायो रोंलायलाङा आं। नेटानो माबाथार
बै खनायाव नोंनि लक दं बियाव थुना एलबिआव लां आरो एलबिनि जिङाव दट दट मोनथाम दं बेयाव थु आरो सेम थु। बेनि उनाव ब्लु कालार ओंखारगोन बेयाव थुबानो साफा नुगोननो। थेंक इउ आं गोरिब खोन्थानायनि थाखाय। गाबोन स्निआव फै मोनायाव आं मोजां फोरोंगोन नोंखौ मादैनो। अके जागोन दे। दालाय मा खालामदों ओंखाम जाबाय नामा? दं ओरैनो ओंखाम जाबाय नामा? मा ओंख्रि जाखो? सनजित गयारि मा होनदों? सनजितनो थेंक इउ सनजित आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय। मा खालामदों सनजित? ओंखाम जाबाय नामा? सनजित ओरैनो दंनो। मा ओंख्रि जाखो? ओंखाम जाबाय नामा सनजित? जाथ'वाखैनो। आं गोरिबा मा होनदों मानसिफोरनावबो सोंस्लुनांगौ मादै नों रोङैखौ जों फोरोंगोन ना। नंगौ नामा? सनजित गयारि लाभ नो। जायाखैनो। आं गोरिबा मा होनदों आं देर मानसि मा होनदों आं बिराद मा होनदोंमोन मानसि फोरोंबायलै मादैनो। अके थेंक इउ मोजां। मोननै नामा दा नोंना मादै? बुं दानो फोरोंनो आंनो। नोङा मोनसेल'सो। बिदि साफा नुवाबा मानसि जायाथ' मादैनो। नंगौ नामा?
माने खर' गेदेर आंनाबो बिदि मोरला मोरलि नुबा खर' गिदिङो आंना बिदि मोरला मोरलि नुबानो। आदैयालाय मादैनो गैया ओइ माबायाव थांदो मा होनो सकआव फैयाखैनो। रङियानिसो नामा मादैयाबो नो? ओहो आं माबानि बाक्सानि। नोंलाय अहानि? बाक्सा मा गामि मादैनो? बाक्सा सालबारि। बाक्सा सालबारिनि। नों बहानि? आं मा होनदों बिस्वनाथनिसो मादैनो। गोजानानो माथो। मा ओंख्रै मादै लाहालाय? जोंहा ओंख्रिया माबासो दालि ओमफ्राय माबा सबाय बिमा भाजा ना गोरान बाथोन। गोथाव दे मादैनो। थाथ' मादै दुगैहैनि आं दासो खामानि जोबना फैदोंनो। दे। दुगैखांना ओंखामबो बानायनांगौ। बेलेगावसो थायो नामा होमबा?
मादै आन्द्रायाव थायो आंनो अ थाथ' दे मादै गाज्रि मोननो नांला दे मोना
हम्म।
सिबि ब्लग हेलौ मा खालामदों नै ओंखाम खुरदां। गोदान नामा साब गैयाबा खालामना होदो अननानै।
Hmm. Kecil lah. Nepek ya. Kita bayar ya dulu. Oh ya, ini saja nih. Baik. Saja nih, pun saja. Ibu kapan phone nanti dah. Bukan. Mudah saja. Lah, dah ambil bisa lah. Kau yang suruh. Bila? Bisa apa sih na? Bisa aku senang saja. Mana? Nanti. Salam. Hay lah. Masih ada apa dah? No lang dah, apa dah? Oras lang. Bah, apa? Kawan malaman pernah semua. Oh ya. Masuk tu. Ini tahan ni halan ni. Ya, sehal. Stop ni. Mau dulu. Bayi mau deh ya, oh ya. Faham. Tuh, time sih. Tanpa na. Mana bantang. Dari yang Thấy this time of it. 7 something. Hello guys. Jangan net guys. Like dog. के मिक्सर लाइक है भाई ब्रो थैंक यू हाँ बंदा के मिक्सर मिस्टर रंजन बोरा हेलो भैया जी हाउ हेलो मखंडन राहुल dong ini tas new friend kam manas parajang lega de ya gaming set manas parajang lega bane har ranjan bora manas parajang lega bane har kya ba policy भी blog है blue rang blue है ना तो हम फंडे जान से माबा माबा लाइक जाखा
ओंखाम जानोसै मनज बर' लोगो जालायनि फैनो केमिक्सार अन मनज बर' केमिक्सारजों लोगो जादो नैबे खै थाखानि जानो 10 थाखानिसो पेटला होयो दा कौन से जागले सारा हुस जी से साथां माथां हेलौ लोगोफोरनो केमिक्सार ओंखाम जाबाय नामा केमिक्सार लं भिडिअ नायनानै होदो अननानै अ जागोन दे दायो एलबि माबा दोनबा केमिक्सारा मानदों मा ओंख्रिनो ओंख्रिया माबासो दालि ना माथो Ay tidak banget lainnya. एसे जानथां माबादों बे बाथोना ओरैबो मिथिला Jatuh ke dalam. Bagus besar.
Oke, misal Manas Bro long video mana lebih kayak không ra nó mấy quá phê nào bà Oke, mixer on iklannya ganun lah Manas Bro long video nainanay mana oleh long video này là lệ ở đồ này mayo semua jangan nana makan coba
Ôi nó quên cái thằng kìa. Rồi. Nó khăn sạch rồi. Sạch rồi. Sao? Mana? CMM block. CMM blog hi nè hello. Like what the said no. 나 하시면 Like done, thank you. 나 한번 이게 소문은 돼. Cần phải nó. Cái đó khăn rồi. Sulung na niya. 네, 그래서 컷. 아래 번째부터 하시는 Maantam go ba salo? Okay. Kami sama naman ang pero comment kalam na. Mak. Awa ma. 그 다음에 Chemics are on. Mangkri jaka chemics are CMM. 거기 늙은이 차례 안 가다 드니 우리가 색하고 문제가 무슨 다다 이제 내가 봐 가운데 Ang page dia petla. 문자로 보면 안 되는 거지 좀 이게 지금은 우리는 뭐하다가 독서는 그렇다 이거 틀리면 아니 그거 봐요 Nó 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 được phần. 그러네 그거 왜 나보다 끝난 게 그거는 이만 시간만 하면 다시 붙어요 Chemics are under boilers are tomato nama. 상내야 돼 Jagan de naini CMM bloga. Chemics are CMM blog okay na. नहीं 지금 왜 콜레라 가느냐 해 이모 서버지 이치는 신랑네
आंनो साथामोन Hey, ada kan? लासै लासै माबायो Hah? एवखानाय खालामना Saksi. दं बेलेगारि मानसिया बर'ना खबर दंखि आं दंमोन हाथियार बुंनो हानाय दंमोन जाबाबो जानायलै Fai, fai. मोसाग्रा बुंग्रा के मा खालामलै Okay, mixer on. on नोंसोर माबा लाबाय सेरसे आलु जागोन सप्तासे थांनानै मोजां थांबाय बक्सि थांनो खाव हमनानै नै ओमफ्राय हाथामागाया लुबैबायथ' हाथामा लुबैबायथ' रायथाब्लालाय मानसिया नोङाथ' बोरै आङो इसोर नों मा बुंखो Hey. Ang le saka जायो नामा? Maharudum. Maharudum. Biz ne olmayalım ne? Dostlarım. Helal. Ne yapalım ne yapalım? Gelin gibi bakacak mı? Yok. Fotoğrafını kalalım. İlk bu bizden Allah hakkında konuş. Burada aslında işte konuşma. Aslında bu mesele. Hey. Ya bir bile Ang begini, nih, akai-akai. Ayam pun, jauh ni kena jauh, akai ni nak dikut. Nih, dekat deh hana ni, jadi yang pas tangan ni, nih kata ni semua ni, semua ni. Özellikle ki, Zafer'e Hop! Zafer'e kalma. Gopur'u gol bilmiyor. Çok iyi buraya şekat kiralamak yapmadı. Ara, bunu skule bu tarafa bu antrenmanın kuvveti. Çıkar. Bir ha mahol rankigo manusian olsan rumah biliyor. Ay tanmalı bir tane. Okay, mixer on and monosmer on and Ya mama di ren gol dok dok ya. What? Kailangan mo kung mabuk dito. What? Ang vegetable arakan dito. Masanın sezon dakika içinde. Ha? Kıvırın benim. Toprak. Evet bak. Bunu suyu.
자, 잊어버리겠지. 오, 엄마 말했어. दोनसै ना मानोसै नायनोसै थांबाय एसे मुलि जाग्रोनां उदैया बुंबाय मा उदैयाव जाबाय दंहैयो आंनिखौ सोर साब खालामाखै खालामनो हादो अननानै मिक्सार खालामदोंना खालामाखै ओमफ्राय CMM ब्लगा थांखो ना माखो आंखौबो साब खालामदोंना खालामाखै CMM ब्लग साबधान बेक टु मिनो CMM ब्लग थांखो ना माखो मनज बर'आ साब खालामबायनो नोंबो खालामदो